खुलुमबाय बयखौबो आंनि सैथोनि लामा इउटुब चेनेलनि गेजेरजों बयनोबो आंनि साबस्क्राइब खालामग्रा लोगो नोंथांमोननि न'खर आरो लोगो नोंथांमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय फोरबो जिसु ख्रीष्टनि मुङाव अननाय मोजां मोननाय सिबिनाय जासिहरबाय गोजोन्थों। आरो बे समावहाय आङो ख्रिस्टियान लाइफनि सोमोन्दैयै टपिकखौ लानानै फैदों। ख्रिस्टियान जिबना बहानिफ्राय फैदों आरो सोरखौ बुङो ख्रिस्टियान आरो बियो सोरनि बेरेखा बेनि सोमोन्दै आङो गुसुङै बुंनो हास्थायदों। जोङो बे मोनसे बाइबेल पार्टखौ फरायनानै लाग्रोनि। जहननि 15 अध्याय 16 पद बे मोनसेखौल' फरायनानै जों खोनासंनि। जहननि 15 अध्याय 16 पद। नोंसोरनो आंखौ सायख'वाखै, नाथाय आङो नोंसोरखौ सायख'बाय आरो आङो नोंसोरखौ फसंबाय, नोंसोरो थांनानै बांसिन बिथाइ थायनाय बादि आरो नोंसोरनि बिथाइया थानाय बादि आरो आंनि मुङै नोंसोरो बिफानियाव बिनाय मानिखौ बियो नोंसोरनो होनाय बादि। जोंनि गोथार बाइबेला बेबादि होनदों। बियो जहना बे बाथ्राखौ गावनि फोथायनायजों इसोरनि बाथ्राखौ बियो बेबादि लिरनानै दोनदों। बाथ्राया जोङो सोरबा ख्रिस्ट'खौ मोननाय, जायफ्रा ख्रिस्ट'खौ फोथायबाय, बिनि थैनाय आरो सिखांफिननायखौ ग्रहण खालामनानै फोथायनायजों बाप्तिस्मा लाबाय, गोसो सोलायबाय, कनभार्ट जाबाय, बेखौनो बासायजानायनि जिबन होननानै बुङो। बेखौनो ख्रिस्टियान होननानै बुङो। जायफ्रा ख्रिस्ट'खौ फोथायबाय, बाप्तिस्मा लाबाय, ख्रिस्ट'नियाव फैबाय, गोदान जाबाय, गोजामा गैलिया, गोदान जाबाय, बेखौनो ख्रिस्टियान जिबन होननानै बुङो, ख्रिस्टियान लाइफ होननानै बुङो। बिनि मावनायफ्रा बेबादि गसंथानाय, अननाय, सैसेनाय, गुरै जानाय, निमाहा होनाय, पाप खेमा होनाय, पापनिफ्राय उद्राय जानाय, गहोजानाय, बासायजानाय, गुरगुनाय, भरसा खालामनाय, फोथायनाय, ख्रिस्टियान जिबनाव बे गासैजों बेंनानै दोनजानाय जिबन, ख्रिस्टियान जिबना। आरो जोंनि गोथार बाइबेला जाय मानसिफ्रा ख्रिस्ट'खौ मोनबाय, ख्रिस्ट'खौ फोथायबाय, बिसोरो बासायजानायनि बेसादफोर जाबाय, बिसोरो गुरगुनाय जिबन जापन खालामबाय। आरो बे आयदानि सायावनो ओंखारलांनाय जोंनि गोथार बाइबेलनि ओंखारलांनाय 20 अध्याय 1निफ्राय लानानै 17 पदसिमाव जों फरायोबा मोननो हागोन। बेवहाय मोनसे मोजां बाथ्रा जोंनो खोन्थादों जोंनि गोथार बाइबेला। बेखौनो होननानै बुङो जोङो इसोरनि खावसे हुकुम होननानै जों ख्रिस्टानफ्रा फोथायो। इसोरनि खावसे हुकुम होननानै फोथायो आरो फोथायनायजोंनो जोङो बरसा गोनां गोथांनि जोबनो गैयै गोथांखौ जोङो फोथायो आरो जोङो सुंग्रिखांनाय जिबन जोङो खांनो हास्थायो। बेवहाय बेबादि लिरदों 2 आयदायावहाय, आंखौ नागारनानै रावखौबो इसोर होननानै दाखुलुम, नोङो मुसुखाखौ दाखुलुम, इसोरनि मुंखौ नंखाय बाखाय दाला, जिरायनाय सानखौ गोथार होननानै गोसोखां, नोमा नोम्फानो मान हो। बेयो जाबाय इसोरजों आरो मानसिजों 1निफ्राय 5 नाम्बारसिम, 1निफ्राय 5 नाम्बारसिम, 1निफ्राय 5 नाम्बारसिमाव मानसिजों जोंजों सोमोन्दो थानांगौनि थाखाय बे आयेनखौ बानायदों। आरो 6निफ्राय 10 सिमावहाय, 6निफ्राय 10 सिमावहाय नोमा नोम्फानो मान हो, नोङो मानसि दासिथार, नोङो जिनाहारि दाखालाम, नोङो सिखाव दाखाव, नोङो फारा पुरुषनि नंखाय बाखाय साखि दागसं, नोङो फारा पुरुषनि मुवाफोरखौ दालुबै। नों सिखाव दाखाव, नोंनि बादि सान, नोङो मानसि दासिदार, नों गावखौ बादि अन। ख्रिस्टियान जिबना बेबादि जिबन। मालायनि मुवा दालुबै,
मालायनि भारा पुरुषिनि नंखाय साखि दागसं आरो नोमा नोमफानो मान हो नोंनि इसोर बादि सेकेन्ड इसोर बादि नोंनि नोमा नोमफानो मान हो। जों मानसिजों मानसि सोमोन्दो लानांगौनि थाखाय 6निफ्राय 10 सिरिसिमावहाय इसोरा जोंनो बे आज्ञाखौ हुकुमखौ जोंनो होदों। इसोरा बे हुकुमखौ जोंनो होदों अनलायग्राफोर। दा ख्रिस्टियान जिबना बासायनायाव लोगो लाफैनाय जिउनि बासायनायाव लोगो लाफैनाय जिबन आरो बे जिबना गह जानाय जिबन आरो बे जिबना हारसिङै जिबन नङा। ख्रिस्टियान जिबना हारसिं जिबन नङा। ख्रिस्टियान जिबना इसोरजों लोगोसे जिबन। ख्रिस्टियान जिबना इसोरजों लोगोसे जिबन। पाप खेमा मोननाय जिबन, पापनिफ्राय उद्रायनाय जिबन, गुरगुनाय जिबन, गहोजानाय जिबन, गोजोननाय जिबन। इसोरा नोंसोर जेखौ बियो बेखौ आफाया होनाय बादि बेबादि होननानै जों एसे सिगाङाव जहननि 15 अध्याय 16 पदआव जों गाहायाव फरायोबा जों बेखौ मोननो हादों। जोङो बेखौ मोननो हादों। जों ख्रिस्टियानफ्रा जोबनो गैयै गोथांनि रायजोनि थाखाय गावखौ थाम थिम खालामनाय जिबन खांनो थाखायसो जोङो सायख'जाबाय। जोङो स्राङाव थाबायनो थाखाय जोङो सायख'जाबाय। खोमसिनिफ्राय जों सोराङाव फैनाय ख्रिस्टियानफोर जाबाय। बेखौनो होनना बुङो ख्रिस्टियान आरो ख्रिस्टियान जिबन होननानै बुङो। बे ख्रिस्टियान जिबना बबेबा मोनसे हान्जानि, बबेबा मोनसे फोलेरनि, बबेबा मोनसे धोरोमनि बेरेखा नङा। बे ख्रिस्टियान जिबना बेबादि ख्रिस्टियाना बे गुबुन मोनसे फोलेरनि आरो हान्जानि धोरोमनि बे बेरेखा नङा। रावनिबो बियो अपमान खालामग्रा धर्म बा माबा मोनसे हान्जा नङा। बेबादि इसोरनि जोंनि ख्रिस्टियानफोरनि जिबना बियो नोंनि जानाय लोंनायाव डिस्टार्ब खालामग्रा, नोंनि मावनाय दांनायावहाय हिंसा खालामग्रा, नोंखौ अपमान खालामग्रा, बबेबा मोनसेनि फोलेरनि माबा मोनसे खालामग्रा बे धर्म नङा। बे हान्जा नङा ख्रिस्टियान जिबना। ख्रिस्टियाना गोथार हान्जा, ख्रिस्टियाना सायख'जानाय हान्जा, ख्रिस्टियाना सोरगो रायजोखौ फोथायग्रा हान्जा, ख्रिस्टियाना जिउनि बासायजानायखौ लामा नायग्रा हान्जा, ख्रिस्टियाना ख्रिस्ट'खौ फोथायग्रा इसोरनि बिसाफोर, सायख'जानाय बिसाफोर, गहोजानायनि बिसाफोर। बेबादि आं फर एग्जाम्पल सासे महान गिदिर सासे जोंनि पास्टरनि अस्ट्रेलियानि सासे पास्टरनि सोमोन्दै आङो फर एग्जाम्पल गुसुङै बुंनो हास्थायबाय। 1999 जानुवारि 23 थारिखआव अस्ट्रेलियानि सासे गेदेर पास्टर दंमोन आरो बियो इन्डियायावहाय उडिशानि साखाथि फाखाथि महानपुर होननाय जायगायावहाय बियो मिसननि खामानिखौ मावदोंमोन। आरो बिनि मिसननि गाहाय खामानियानो जाहैबाय लेप्रसि हस्पिटाल दंमोन बेवहाय। बे लेप्रसि हस्पिटाला जाहैबाय लेंग्रा लेंग्रि, खाना बेंगुरा, खुरिया रगफोरखौहाय फोसाबनायनि खामानिखौ बियो मावोमोन। बे डक्टरबोमोन आरो लोगोसे बे मिसननि खामानिबो मावोमोन। बे जायगायावहाय बेबादि हान्जानि मानसिफोर दंमोन। बेवहाय ट्राइबेल सान्थालि जनगोष्ठीनि मानसिफोर बेवहाय दंमोन, आदिबासिफोर बेवहाय दङमोन। आरो बिसोर गाहाय थाखोनि जानायखाय बिसोरखौहाय फोसाबनो थाखाय ग्रामस्टाइना अस्ट्रेलियानिफ्राय फैनानै गावनि फेमिलि फिलिप स्टाइन आरो टिमथि स्टाइन 23 थारिख जानुवारि 1999 मायथाइयावहाय जेब्ला मिसननि खामानिखौ फोजोबो अब्ला बियो मोनानि समाव बियो लामायावनो गावनि गारि सिङावहाय अफिस गुदियावहाय बियो उन्दुदोंमोन गथ'फोरखौ लानानै। अब्ला बे समावनो बे नोगोरनि बे जायगानिनो मोनसे हान्जानि सुबुङा गाज्रि जिउ गोनाङा बेबादि
गारि सिङावनो बिसोरखौहाय गारि सारि उफालि पेट्रल सारनानैहाय अर लगायदोंमोन। आरो बे अर लगायनायाव बिफा बिसा साथामजों बिसोरो बेबादि गाबज्रिदोंमोन इसोरखौ, बेबादि मानसिफोरखौ माने जोंखौ हेल्प खालामदो, जोंखौ बासायदो होननानै बिसोरो बिराद हब्राबायदोंमोन। नाथाय रावबो खाथियाव फैयाखै। नाथाय बिसोरो गमामा बे गारि सिङावनो गारिजों लोगोसे खामथारजादोंमोन, सिथारजादोंमोन। आरो बिनि उनावहाय बे जोंनि प्रेसिडेन्ट इन्डियानि के.आर. नारायण बिथाङा दायनिगिरिखौ हमनांगौ होननानै जाननि होदोंमोन। आरो लोगोसे बे समनि भारतनि प्रधान मन्त्रि अटल बिहारी बाजपेयीआबो एनाउन्स होदोंमोन, जायनाखि दायनिगिरि बिथांखौ गोख्रैनो हमनानै साजा होनाय जागोन होननानैहाय। नाथाय बेखौ हमनो मोनबाय। हमनो मोननायनि उनावहाय बियो मोनसे दोलोनि हान्जानि मानसिमोन। बियो बाज्रां दलनि सासे मेम्बारमोन। बेनि मुङा दारा सिं। आरो जेब्लानाखि बे दायनिगिरिखौ हमनायनि उनावहाय बेखौ पानिशमेन्ट होनांगौआव बेनि बिहि ग्लेडिस स्टाइनाव इन्डियाननि ल' एन्ड अर्डारनि मानसिफ्रा सोंदोंमोन, नोंनि बिसायखौ बुथारनाय दायनिगिरिखौ नों मा खालामजानो लुबैयो? नाथाय ग्लेडिस स्टाइना बुंदों, आंनि बिसायखौ बुथारग्रा सुबुङा इसोरजों निमाहा होजाथों, आरो आंनि बिसायफोरखौ बुथारग्रा सुबुंखौ आं नुनो मोननायखाय आं जोबोद खुसि। आरो आंनि बिमा, आंनि बिसा, आंनि बिहिया, आंनि फिसाया, आंनि बिसा सानै आरो आंनि बिसाया आंनि इन्डियायानो। बेबादि होननानै बे गावनि सुथ्रुखौ बियो निमाहा खालामदोंमोन। अनलायग्राफोर, दिनैनि बुहुमनि मानसिफ्रा, दिनैनि सुबुंफ्रा बेबादि गोहो दं नामा? सोरहाबा गोहो दं नामा? बे गासैबो इसोरनि थुलुंगानाय, बे गासैबो इसोरनि इच्छाबादि। बे इसोरनि इच्छाबादि, बे मानसिनि इच्छाबादि नङा। नाथाय मानसिनि इच्छाया बेबादि, नोंनि बिसाखौ सोरबा जुदि बुथारोब्ला, बुथारनायनि बदल बुथारनाय, थैनि बदल थै, बे बुहुमनि राजनितिक, बे बुहुमनि बिजिरनाया बेबादि। अब्ला गोजोननायखौ मोनो। बे बुहुमनि मानसिफोरनि बिजिरनाया बेबादि। नाथाय जोंनि खृष्टियानफोरनि बिजिरनाया जोंनि नङा, बे इसोरनि इच्छाबादिसो। बे खृष्टियान जानायखायसो बे बाथ्राखौ बे बुंदों। खृष्टियाननि गुना बेजोंनो बेखौ मिथिदों खृष्टियान होननानैहाय। बेजोंनो बेखौ मिथिदों खृष्टियान होननानै, आरो बेजोंनो बेनो भारतनि पद्मश्री बान्थाबो होनाय जादोंमोन इन्डियानिफ्राय। महान सासे गिदिर मानसि होननानै इन्डियानि जारिमिनाव लिरनानै दोनजाबाय। ग्राहाम स्टाइन, फिलिपि स्टाइन, आरो फिलिप स्टाइन, टिमथि स्टाइन आरो ग्लेडिस स्टाइन, बिथांमोननि जिउ आरो जारिमिना। दा अनलायग्राफोर, दिनैहाय जोंनि खृष्टियान लाइफआ बेबादि। जों खृष्टियानफ्रा, आं एसे सिगां बुंदों, खृष्टियान जिबना हारसिं जिबन नङा। खृष्टियान जिबना हारसिं जिबन नङा, इसोरजों लोगोसे जिबन, इसोरजों सायख'जानाय जिबन, इसोरजों अनजाग्रा जिबन। खृष्टियान जिबना बेबादि। खृष्टियान जिबना गुबुन मोनसे हारिखौ नेवसिग्रा, गुबुन मोनसे फोलेरखौ निन्दिग्रा, गुबुन मोनसे हान्जानि बेरेखा बे नङा। खृष्टियान जिबना नों जानायखौनो जायो, नों लोंनायखौनो लोङो, गुबुन रावनिबो बे बेरेखा नङा। खृष्टियान जिबननि बागै आं बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'बाय। इसोरा जों बयनिबो सायाव बोर होनानै एरबायथों। जिसुनि मुङै आमेन। गोजोन्थों।